खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 जुन 2025 मायथाइ एबा 30 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। गावनि लुबैनायफोरखौ आबुं खालामनो थाखाय गावारि सोमोन्दोखौ बाहायनाया नोंनि जिउ लोगोरिखौ दुखु होनो हागौ। गावनि खरसाखौ सामलायनो नाजा आरो नांगौखौल' बाय। बियो नखरजों सोमोन्दोखौ गोदान खालामफिननायनि थि सम। दिनै नोंथाङा मोनसे गुबुन रोखोमनि रमान्सखौ मोनदांनो हागौ। बेथन बांनाया नोंथांखौ थुलुंगानायजों बुंफबहोनो हागौ। बेयो नोंथांनि गासैबो निराशा आरो जिंगाफोरखौ फोजोबनायनि सम। दावबायनायनिफ्राय हरखाब मुलाम्फा जायाब्लाबो बेयो मोनसे मोजां इयुननि थाखाय बिथा गायसनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो थांगासिनो। नोंथांनि लामायाव फैनाय खाबुफोरनि थाखाय साखाफारा जा। नोंथांनि हाबिलाफ्रा दिनै थिखिनियाव थागोन। नोंथाङा जाफुंसारनायनि थाखाय गासैबो नाजागोन। सुबुंफोरा दिनै गुबुन गुबुन आयदाफोराव नोंथांनि बोसोन लानो हागौ। बे राशियाव जायफोरा मिथाइनि गलाफोर दं, बिसोर दिनै गावसोरनि आयखौ बांनाय नुनो मोनगोन। गोदान सानस्रिफोरा नोंथांनि गोसोआव फैगोन। मोनसे गिदिर खामानियाबो आबुं जागोन। इसोर शिबनो बिल बिलाइ हो आरो साना मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। जुदि नोंथाङा गासैबो जाथावना एंगेलफोरखौ आनजाद खालामाब्ला हाखु दाखुयै रां थिसन। नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथांनि मुदि आखुआ नोंथांनि फंबायनि गोसोखौ गाज्रि खालामनो हागौ। अननायनि सोमोन्दोखौ लाखिनो थाखाय नोंथाङा गावजों गाव सनमान आरो फोथायनायखौ बांहोनांगोन। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय आरो बेनि सैथोखौ मोजाङै आनजाद नाय। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों रमान्टिक सानफोर बारहोनो हायो, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। मोनसे मोजां इयुननि थाखाय सानथांखि बानायनाया माब्लाबाबो गाज्रि सानस्रि नङा। नोंथाङा मोनसे गोजों इयुननि थाखाय सानथांखि बानायनो थाखाय दिनैनि सानखौ मोजाङै बाहायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। कर्क राशि। दिनैनि साना मुखुब जागोन। नोंथांनि मावथांखिनि खामानिखौ थि समाव फोजोबनाया साबसिन जागोन। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि समा गोजोन जागोन। थाबथानाय रांखौ हरफिननाय जागोन। बेजों लोगोसे राङारि थासारिया जौगानाय फैगोन। फालांगियारि गोरोबथायाव थांग्राफोरा गासैबो गोनां फोरमानलाइफोरखौ गावसोरजों लाखिनांगौ। गोरोबथाया जोबथा जागोन। जुदि नोंथाङा गोसोनिफ्राय खुलायै रायज्लायो, अब्ला सुबुंफोरा गोरलैयैनो नोंथांनि बाथ्राखौ गनायगोन। बोहैनाय दैयाव आपेल बोहैनाय। नोंथांनि जेंनाफोरा बोखारजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। सासे लोगोजों गोरोन्थि बुजिलायनाया आंगो थासारि सोमजिहोनो हागौ। जायखिजाया थिरांथायाव सौहैनायनि सिगां मोन्नैबो हान्जाखौ मोनसे समानथि नोजोरजों नायबिजिर। बांद्राय खर्सा खालामनाय आरो सोलोगोनां राङारि बिथांखिफोरनिफ्राय गोजानाव था। नखरारि जिउआव नोंथाङा माखासे नारसिनथायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। अनलायनायनि बेलायाव बे साना नोंथांनि थाखाय जुनिया जागोन। थिरांथा लानाय समाव नोंथांनि अहं गोसोखौ हेंथा होनो नाङा। नोंथांनि जुनियर लोगोफोरा मा बुङो बेयाव गोसो हो। नोंथांनि रायज्लायनायनि रोंग'थिया गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। दिनै नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, जाय नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे गोख्रै दावगानायाव मदद होगोन। बैफोर गासैबो जिरादफोरनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि दावगानायाव हेंथा जानो हागौ। नखरजों सम हगारनाया मोनसे गोजोनथाव मोनदांथि जागोन।
नोंथांनि खामानिखौ गोख्रै खालामनो थाखाय नोंथाङा बिरोंदामिनजों सोमोन्दो गोनां बेसादफोराव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। दिनै गावारि बाथ्राफोरखौ रावजोंबो खोन्थानायनिफ्राय गोजानाव था, मानोना सोरबा बेनि मुलाम्फा लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, राङारि आयदाफोराव बांसिन सांग्रां जानायनि गोनांथि दं। नोंथाङा जाय सुबुंफोरजों थायो बिसोर नोंथांजों बांद्राय खुसि नङाबो जानो हागौ। नोंथाङा बिसोरनि थाखाय जेखि खालामा मानो नोंथांनि खामानिया बोखारजानो हागौ, मानोना नोंथाङा नोंथांनि अनजालुनि आखायाव रंजानाय, सुखु आरो रंजानायखौ मोनदांगोन। बेथन बांनाया नोंथांखौ थुलुंगानायजों बुंफबहोनो हागौ। बेयो नोंथांनि गासैबो निराशा आरो जेंनाफोरखौ फोजोबनायनि सम। माखासे सुबुंफोरनि थाखाय सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना गोहोजों बुंफबनाय जागोन। दिनै नोंथांनि गोसोखौ नाङै सानस्रिफोराव गिदिंनो दाहो। जायफोरा बे राशियाव हाबा जायाखै बिसोर न'आव हाबानि सोमोन्दै सावरायनो हागौ। दिनै मावख'आव रावजोंबो गोनांथि गैयाजासे बाथ्रा दान्थेलायनाय दाखालाम। गावनि रागाखौ जेसेबां हायो एसेबां दबथायनो नाजा। नोंथाङा गथ'फोरजों गोबां सम हगारगोन। सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय गथ'फोरनो भिडिअ' गेम अनथोब हो। दिनै गौरी आरो गणेशखौ सिबि, गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, दुखु दाखालाम। जायखिजाया आगान लानायनि सिगां नोंथांखौ गोसो बोनो हानाय रां थिसननाय बिथांखिफोरनि सोमोन्दै बांसिन मिथिनो नाजा। सासे रोंग'साजों सुबुरुन ला। लोगोफोर आरो नखरा नोंथांनि अननाय आरो हेफाजाब होगोन। गोबांनि थाखाय दिनैनि रमान्टिक मोनाबिलिया समायना अनथोब आरो बिबारफोरजों बुंफबनाय। नोंनि पार्टनारआ गावनि समायखिराखौ फुरा खालामाब्ला गाज्रि दासान। नोंथाङा जिरायना रायज्लायनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनांगोन। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं अब्ला नोंथाङा नोंथांनि बेसादफोरनि थाखाय उफ्रा रैखाथि थि खालामनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि मेगन सानाय आखुआ नोंथांखौ दुखु आरो दुखु मोनहोनो हागौ। गुबुननि खुसि आरो दुखु दाहाखौ रानलायनायनि हुदा जौगाहो। गावनि बिफाजों जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बियो मोनसे मोजां सान। थासारिखौ साबसिन खालामनायनि बिबानखौ गावनि फाफ्लियाव ला आरो मोजां बिथांखि ला। नोंथाङा जाफुंसारगोन। दिनै नोंथांनि धोरोमारि सानथौनि फारसे गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा धोरोमारि सानथौजों सोमोन्दो थानाय बिजाबफोरखौबो फरायनो हागोन। मासे मोसौनो रुटि जाहो, बेयो नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, गोसो हमथा, मानोना नोंथांनि गियान आरो नाजानाया थारैनो नोंथांखौ जाफुंसारहोगोन। नोंथाङा बायजोआव थांनो आरो रां बाहायनो लुबैनो हागौ। नाथाय जुदि नोंथाङा बेबादि खालामो अब्ला नोंथाङा न'आव उनदाहा खालामनो हागौ। गोसोआरि खैफोद लानाया नोंथांनि फारसे खामानि मावगोन। गावारि लामा दिन्थिनाया नोंथांनि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। नोंथाङा जाय सिनायथि आरो बान्थाखौ मिजिंथिदों बेखौ उननि थाखाय दोनथ'नो हागौ आरो नोंथाङा निराशाजों मोगा-मोगि जानो हागौ। हरखाब दावबायनाया नोंथांखौ गुलाय-गुजाय आरो नारसिनथायसिम लांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मीन राशि, दिनैनि साना मोनसे गोसोखांथाव सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसे हानजायारि हाबाफारियाव दैदेननायखौ लागोन। नखरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा दिनै जोबगोन। नोंथाङा गुबुनखौ हेफाजाब होनोबो हाजासे नाजागोन। नोंथांनि थाखाय गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो नाजा। बे नेरसोननि फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। पुलिस हानजायाव बे नेरसोनफोरा दिनै मासि जौगानायनि खाबु मोननो हागौ।
देहायारि महरै नोंथाङा फिट थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव राशि बायदियै सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।